हेलौ खुलुमबाय गोसो गोथारै साफ्रोमबो आंनि फलोवार्स आरो गोदानै फैनाय साफ्रोमबो जायफ्रा नायदों स' नोंथांमोना चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब भिडिअआव मोनसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो हानो थाखाय गुरै खावलायहरबाय गोसो गोरबोनिफ्राय दा बे समाव मोनसे गोदान आपडेट लानानै फैलायबाय आं नोंथांमोननि सेराव बे आपडेटआनो जाहैबाय थांखांनाय जि बड'लेण्ड जानानै थांखांनाय जि बड'लेण्ड महोत्सव बे बड'लेण्ड महोत्सवआव बायदिसिना हाबाफारिजों बे हाबाफारिया जानानै थाङो थामहिनबा बड'लेण्ड महोत्सवआ जानानै थाङो आरो बे बड'लेण्ड महोत्सवआव बिथां नरेन्द्र मदिया मा बाथ्रा बुंदों बर' हारिनि थाखाय स्पेसियेलि आरो बे बाथ्राया ओरैबायदि इम्पर्टेन्ट आरो बे बाथ्राखौ जों सिरियासलि लानो नांगोन आरो बे बाथ्रायानो जाहैबाय बर' हारिनि थाखाय आं गसंना थागोन बे बाथ्राखौ बिथाङा बुंलांदोंमोन आरो बे बाथ्राखौनो थामहिनबा बे बाथ्राखौ बिथां नरेन्द्र मदिया बुंलांदोंमोन आरो बेखौ बिथा खालामनानैनो डक्टर सुरत नार्जारि बिथाङा मा फोरमायदों मिडियानि सिगाङाव फै जों आबुङै मिथिनानै होननानै बेबायदि खोथाखौ बुंनो हाया मानो होनोबा स्टेप बाय स्टेप जोंनि समयसाफ्रा आलादा आलादा बै समाव जोंहा सिक्रिटि मोननायनिल' प्रश्नमोन जोंहा माबायाव जोंनि स्कुलफ्रावनो जोंनि गथ'फोरखौ जोङो बर' रावजों फोरोंनो हायामोन बिदिनो जों बेखौ माबानानै दाबि खालामनानै बेखौ जों सिक्रिटि मोनबाय गनाय जालायबाय बे मोनसे स्टेप आरो स्कुल कलेजाव लासै लासै बारायलांनाय जोंना आर्ट मिडियाम खालामनायनि कुइसन बेबायदिनो गोबां समयसाखौ मावाखै नङा बेखौ सुस्रांबोगासिनो दं सारा मा हामलाय जासिनो सार बेयो जों प्रधान मन्त्रि फैनानै बर' थुनलाइ आफादनि बेलासि जों बर' हारिफोरखौ नायफैबाय बेनिफ्राय सार माबायदि गोसोआव होयो बिथाङाथ' मोजां खोथा आं बर' हारिनि थाखाय बर' रावनि थाखाय आं गसंनानै थाबाय थागोन बे बाथ्रा फंसेयानो जोंनि थाखाय बिराद थुलुंगा बे हिसाबै जों मोजां मोनो जों आसा खालामदों ओरैनो नोंथांमोननि हाबाफारि मा मोजां जादों बर' थुनलाइ आफादनि जिखिनि हाबाफारि दिनैथ' रेडि जाबाय जेनेबा महोत्सबनि आरो उनाव जोंहा सेमिनार दं गिदिर गिदिर मानसिफोर लानानै जोंनाव जे माखासे चेलेन्जेस जेखौ नोंथांमोनहा बुंनो सानदों बेफोरखौ मानो थाखाय जों गिदिर गिदिर फन्डित लाबोदों बिथांमोनहा